Rago mendangलै 251 na बेसेबांबा डलार दंमोन आरोना बियो हाबदोंमोन ओमफ्राय दा बेसेबां डलार मोनदोंमोन आरोना मोननो हाबाय मानि थाखाय दख'ना गांनै लाबोबाय नायलाय सिङाव दङ ओमफ्राय बायबाय ओमफ्राय बेनोबो बायखावना होगासिनो बेनोबो ओमफ्राय दा आङो ससमाखौ लानानै नाय ससमा Hello everyone, welcome back to the channel. This is Pradam Collection. ओमफ्राय जोङो दायो बजाराव थांनो नामायदों आरोना बजाराव एसे मेथाइ जाखावहैनो नामायदों अच्छा ओमफ्राय दायो आंजों लोगोसे सासे लोगो दङ आरोना मोरला लानो नैबे थांफागोन आरो ओमफ्राय दायो जों सानैजों थांगोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना एकदमबारे माबा मोनसे बाइक खावहैनो नामायदों जों बैसागुनि एकदम जों दायो सफैबाय आरो बजारावनो ओरै इलामनि दुखानल' नुखायो नै बरियानो गाननोबा सोरबा सिख्लाफोर नायनोबा नै सिख्लाफोरा रेटिं मजा नहीं आ रहा है माजबाट कलेजनि सिख्लाफोर थान्दा बोथोर आइसक्रिम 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 आगोर मानसि जादों नै वेकलि मार्केट माजबाट र' आरो नोंसोर मोननो माबा नायनो बुंबाय थायोना नोंसोरो देखायगासिनो जों फानदों नै आलाय आलाय আমার ভুল হয়েছে ক্ষমা করে দেন ब्लैक कोबरा ना ब्लैक कोबरा ब्लैक कोबरा देबो ब्लैक कोबरा नायनो बाफाय आं दा सप्तायाव हायला माने दायो माने एकदमबारे आङो दख'ना नायखाबाय आरो ना मा मानो दख'ना बायनो नामायदों आं दायो ओमफ्राय माने बैसागु सफायखाबाय नालाय दा बुरि मानसिफोर गानग्रा बिदननिफोर दं ना गोमो कालारनि नाङालै बेलेग कालारनिसो लां गोमो गोमो बेलेग गोमोखौ नांलामोन आरो बेलेग कालारनि मोजां गैया नामा एसे साइज नायदों र' बिदननि आं मोजां नायबावनि र' इथिं आरो माबायदि नुदों बेखौ आं लानो नामायदोंमोन आरोना ओमफ्राय दायो एडजास्ट जायाखै बायसा मोनदों आं गावखौनो गाव समायाखैदां आरोना दामा बेसेबां बेना मेथा संग्रा मादै दामा बेसे बियो 900 थाखानो ओमफ्राय दा फैसायानो गैया बिबायनासो लांनांगोन दा वासोला बैसागुनि लांगाब लाना हायनानै बायखावगासिनो खमायथारालै आंजोंबा बेखौ हेद समायाखै नोंदों दख'ना नायदोंमोनलै र' दख'ना र' बिमानो दख'ना गांनैसो लानो थांनि आं देलाय मोजां नायना होलाय गांनैसो फंबाय बे गांनैखौ लाबाय आङो दायो मामानि थाखाय आरोना ओरैनो गिफ्ट होनोसै बैसागु खाथिखाय गाननो थाखाय आरोना गोमोआ मेरला दंखायोमोन मामाहा ओमफ्राय दा होआसै आं गोमोखौ ओमफ्राय बे गांनैखौ लाबाय आरो बारा दाम गोसानि नङा खम दामनि लाबाय ओमफ्राय दायो ब्लाउस नायबावनो नामायदों आङो ब्लाउसखौ माबायदि बेसे ओमफ्राय आबै बे ब्लाउसआ गांसेयाव 100 ग्रुप लादो गांनै लानोसै दसे लाबोयो नंगौ बेखौ ओरैनो माने माबाजोंसो हरनाय जाखायो दख'नाफोर नामायाव लानो गोनां जायोना बेखायनोथ' गुबुना एखुमायो ओइ 10 थाखा ओमफ्राय 10 थाखा फाननो नांगौ लानो दायो मोनसे स्ट'राव आङो गस्ला बा लंपेन्ट नायनो नामायदों आरोना दायो नायनोसै जोङो बरियानो नै ब्रेन्डेड माल नायनो जोङो दायो ब्रेन्डेड माल दङ ना गैया लंपेन्ट देखासुन भालके दायो आं लंपेन्ट नायग्रोनि र' लंपेन्ट वाव कुर्ता गानदों नै सासेया कुर्तासो लानोसैनो साव এনেকা চাই পালিছা वा অলপ স্টাইল এনেকা কৰি বিউটা এনেকা স্টাইলত বহুত মস্তি नै कलेजनि ड्रेस बायबाय आं ओमफ्राय
गाजा नुदों कलेजनि ड्रेस दोङो ओमफ्राय बेखौ मोनसे नायबावगोन आरोना बेखौथ' मोनसे लागोन मोननै दाम नामायदों आरो मोननै दाम मिलायोबा मोननै लांगोन आं नायनि दामा मा जायो मा जाखो वाट्सएपआ नोंना हालाय आं खालामना होनि जाबाय बेनोलायनो हिनजाव गोसथोग्रा वाट्सएपनि जेबो रोङा नों मा सा लोंनो मानो बियोलाय मा लोंग्रा मालाबा सा लोंग्रा बिलाय आं इसां हरना सा लोंहोदों बिसोरनो लोंबावानो सा लोंनायनायनि टेस्टि जाग्रा मा मा दंब्रा गोथाव बुस्थु बेफोर ए बिले बाजाराव थांना मेंबाय जोङो ओमफ्राय नै ससमा गोदान नायनो ससमा गोदाननि ससमाखौ अर्थ'गा मोखांनिफ्राय गोदोरसिन जाबाय नामा होद सोलायफिननांसिन दा होमबालाय ओहो अबेखौ इदि बख'ना हाब्रा अबिदिनो दिन नै बेखौ मोनसे बायबाय बेयाव गांनै दङ लंपेन्ट गांसे गस्ला गांसे आच्छा ओमफ्राय बेयाव कुर्ता दङ बिराद बुरजा ओमफ्राय आइथिं आं मामानि थाखाय आरो बेलेग बुस्थु लाबोबावदों र' देखायगासिनो मामानि थाखाय मा बायना लाबोदों आं नायनो नोंसोरो इ माहरफोरनिखि बै मामानि थाखाय दख'ना गांनै लाबोबाय नायलाय सिङाव दङ ओमफ्रायो दायो थांनोसै आरोना बेखौ गिफ्ट होनोसै दाख्लै साननैसो एसे मानिबा फैसा मोन्दोंमोन आं ओमफ्राय दा बेजोंनो बायबाय ओमफ्राय बेनोबो बायखावना होगासिनो बेनोबो ओमफ्राय दा आङो ससमाखौ लानानै नाय ससमाया बिराद गोदोर नुदों दखानिया बेलाय हाय हेल' आरो एफाले एजन फारखायासै पाप्पा ससमाया आंना जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आं दायो माखासेखौ खिथागासिनो आं मानिफ्राय फैसा मोन्दोंमोन नोंथांमोननो दायो खिथाहैगासिनो आं दसेनि उनाव नोंथांमोना नायलांबाय लकेसनाव दंफैयो आरोना जोङो आगोलो नैबेयाव जोङो ना हमखांबाय आरोना नैबेयाव ना हमनाय भिडिअ होदोंमोन आं आगोलाव दा बे खाथियावनो आं दोङो आरोना थिंनाय साना जि बरिया नुदों जोमैखौ इयाव फट' साफायबा गाजा नुयो ओमफ्राय दायो आं नैयाव उन्दुना दंबाय थायो आरोना ओमफ्राय आं जे बुंदोंमोन दाख्लैयो मादिमोन काहानिफोरखौ आं एसे खिथानोसै आरोना नोंथांमोनजों एसे रायज्लायनो फैबाय ओमफ्राय आंनि उनथिं देनजार बरिया हाजो दङ आरोना नै नायबाय हाजोखौ नायबानो जाबाय बियो बैथिंनिफ्राय हाबोबा जों गामिखौ रेहायनाय जायो आरोना बे ओमफ्राय जों गामिनि बाउन्डारि दलं आरो बेयो दलङा जों गामिनि बाउन्डारि ओमफ्रायो बे उनथिंआ जों गामि आरोना बे लामाया ओमफ्राय दाख्लैसो बानायदोंमोन बानायनाया जोब्बाय ओमफ्राय दायो बिदिनो सर खारहोबाय थानो हायो आरोना ओमफ्राय आं दाख्लै साननैसो माने बिराद ड्रेस बायखावदोंमोन ना ड्रेस बायनाया आङो माबानिफ्राय एसे फैसा मोन्दोंमोन आरोना इउटुबनिफ्राय एसे फैसा मोन्दोंमोन दा बेजोंनो ड्रेस बायदोंमोन आरो आङो नोंथांमोननो आङो माखासे माबायाव खिथायाखैमोन ओमफ्राय दा बाइक मानसि सासे फैदोंमोन ओमफ्राय दा बिनि थाखाय आं भिडिअखौ एसे बुङाखैमोन आरोना मानसिया एबा थाथ'लायो आं लाजिनानै ओमफ्राय दा मोन्दोंमोन मोननायजोंनो बायबाय आरोना एसे मोन्दोंमोन आरोना बिदिनो माबासो डलार जागौमोनदांलै 251 ना बेसेबांबा डलार दंमोन आरोना बियो हाबदोंमोन ओमफ्राय दा बेसेबां डलार मोन्दोंमोन आरोना मोननो हादोंमोन ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो बिराद साबायखर बावबाय आरोना जानाखि आंनि अडियेन्स नोंथांमोनखौ गासैखौबो आङो मोजां मोनदों ओमफ्राय दा मा होनना बुंनो आरोना जिखुनु मोनबाय मोननानै दायो जोब्बाय फैसायाबो जोब्बाय आरोना नेक्स्ट टाइम आरो माला मोनबावगोन बुंनो हाया माने मोजां भिडिअफोरा मोजां भिउस फैयोबासो माने सापर्ट मोनलांबाय थायोबासो जोंनाबो जायो नालाय इनकामा दा जुदि भिउस मोजां हायाबाथ' जेबो इनकामानो गैखाया इउटुबाव बेखायनो मोजां कन्टेन्टफोर होनो नाजागासिनो नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जिखुनुबा अननानै एसे शेयार खालामनानै होबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोरनो दा
बेखिनियानोमोन आरोना दिनैनि आंनि बुंनांगौआ नोंथांमोनजों रायज्लायनाया आरोना नोंथांमोनखौ आरो मा होननानै फोरमायबावनो जेखिनि मोनबाय आरोना जिखुनुबा गोसोआ गोजोनबाय मोननानै ओमफ्राय दायो आङो जेबो बुंथ'ला आरोना गासैनिसिमबो एकदम मोजां थाबानो जाबाय गासिबो सुखुयै था सान्तियै था गोसो गोथारै था आरोना दे होमबालाय दोनथ'नोसै एसे बाराद्राय मोखांफोरखौ देखायबाय थानो बायोलै थब्लाब्लानो बोराय मोखां जाथारबाय नालाय गोसोथोनाय लानांसिगोन गोसोथोनाय सासे लानानै हाबा जानोसैबो बोरायथारबाय नै दारिफोराबो लावजोब्बाय ना मा बुङो फसायनायबो गैथारला नालाय सासेबो दा बेखायनो बोरैबा मोनना थायो आरोना गोसोफोरा दिल गुदु हो रहा है भैया आरोना बैसागु सफैबाय बैसागु सफैनानै दा जाहा बैसागुआव ओरैबायदि सोरबा माखासे सरित्र मानसिफोरखौबो लोंनाय नुसिगोन आरोना माइब्रा बिदै लोंनानै मोसालाबायनाय नुसिगोन ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांखायो आरोना आरो जों गामियावथ' ओरैबायदि इन्ट्रेस्ट जायो बैसागुआ मा होननानै बुङो बिदि लोंनानैनो बिदिनो इसांलाय बाराद्राय लोङा खिन्थु माइब्रा लोंनाय मानायदोंनो ओरैबायदि माबा जायो आरोना इन्ट्रेस्ट नांखायो ओमफ्राय दा माइब्रा लोंसिगोन सोरबा माइब्रा लोंसिगोन सोरबा माथानि लोंसिगोन सोरबा बियार लोंसिगोन आरोना ओमफ्राय दा जोंथ' आरो माइब्रानिल'सो लोंखायो ओरैबायदि न'खरफ्रोमबो लोंखायो आरोना जोङो माने गामियाव इसांथा न'खर दङ आरोना जोंनाव 64 ना इसांबा न'खर दङ माने 64नि एबभ जायो माने खायसेनिखौ माबायाखै रायजोआव लायाखैमोन नालाय ओमफ्राय दा बे न'खर मोनफ्रोमावबो जोङो बैसागुखौ मागिनायाव जोङो माने माइब्राखौ बेनावबो लोङो आरोना लोंनानै फेटिं जासिगोन देग्लायथ' बैसागुआव हेभि नांसिगोन आरोना बैसागुखौ एकदम मोजाङैनो फालिनोसै जोङो ओमफ्राय नायनोसै आरोना लोंनायफोरखौथ' आरो माथो बुंनो लोंखावनाय जाखावनायानोसै आरो बैसागुआवलाय आरो जोंनियालाय आरो रंजानाय बोथोरजों लोगोसे बैसागुखौ ओरैबायदि हेभि खालामना रंजासिगोन आरो जोङो देग्लाय ओमफ्राय खिथिगोन आं बैसागु रंजानायफोरखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव नायबानो नुगोन आरोना जों गामिनि बैसागु रंजानाय मानाय ओरैबायदि इन्ट्रेस्ट जायो रायज्लायनाय मानाय बोरायफोरानो जा बुरैफोरानो जा बिबाजैफोरानो जा माने आदै मादैयानो जा जिखुनुबा माने एकदम हेभि नांखायो आरोना ओमफ्राय दा बेफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामना देखायगासिनो नोंथांमोना आंनि चेनेलाव नुगोन आंनि चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना लादो आरोना दायो माने एकदम हेभि जागासिनो कन्टेन्टआ एबारनिफ्राय कन्टिनिउ भिडिअ होगासिनो आङो नाजागासिनो माने जि मावो जि खामानि फिसा मावो बे खामानि फिसाखौनो नोंथांमोननो शेयार खालामग्रा जानोसै आं माने एबारनिफ्राय इउटुबाव आरोना दे होमबालाय बारा गोबाव रायज्लायबाय थाथ'ला आङो